दिनै बे हाबाफारिखौ उदालगुरियाव खुंफुंगोन बेनि नोंथाङा सासे गाहाय आलासि हिसाबै जेनेबा बे बिथिङाव मा बुंनो नोंथाङा? दिनै बयबो मिथिखासै दिनै इन्टारनेशनेल डे of the world indigenous people बे बुहुमाव थानाय जा थागिबिफोर बे थागिबिफोरनि थाखाय दिनै इउनाइटेड नेशना गोबां जारिमिनथ' दङ बोरैहाय दिनै इन्डिजिनियास राइट्सनि थाखाय दिनै इउनाइटेड नेशना फोसावदों बेखौ मानो खुंनो गोनां जायो बिनि गासै खोथाफोरखौनो दिनैनि सानाव गोगोमै रंजा बाजायै गुबुन गुबुन जायगायावथ' गोबाङाव दिनैनि सानखौ मोजाङै फालियो आरो बेबादिनो आंबो मोजां मोनदों दिनै उदालगुरियाव मोनब्रैसो गौथुमा लोगो नांनानै दिनै इन्टारनेशनेल डे अफ दि वर्ल्ड इन्डिजिनियास माने पिपोल बेखौ फालिदों जोंहा डक्टर अनजलि दैमारिया एपइन्टेड स्पिकार जानानै गोबां खोथाखौनो बुंबाय आंखौ गाहाय आलासि महरै लिंदोंमोन आङो हानायमानिखौ एसे बेहाय बुंफाबाय जे बे जोबोद मोजांनि खोथा दिनै 2007 मायथाइनि 13 सेप्तेम्बर खालि पार्मानेन्ट फरामा फोसावबाय इन्डिजिनियासफोरनि राइट्सखौ बे 46 आर्टिकल्स दङ जों मा राइट्सनि थाखाय दिनै इउनाइटेड नेशनजों जोङो गनायजाखो बे 46 आर्टिकलफोरखौ जुदि मोनफा मोनफा फरायलोङोब्ला जोंनि थागिबिफोरा गावनि मोन्थायखौ गावनि जायगायावनो मोननो हायो दिनै नोंथांमोना बयबो मिथिखागौ दिनै गोबां बोसोर जुजिनायनि उनाव सासे सुबुंखौ बिबान होदोंमोन बिथाङानो माने जसे आर मार्टिनेस कब' होननाय बिथाङा इन्डिजिनियासा माखौ बुङो बिनि डेफिनेसनखौ होदों आरो बे डेफिनेसनखौनो बुहुमनि गासैबो हादोरफ्रानो एक्सेप्ट खालामनो दिनै लादों 2006 मायथाइनि 29 जुनाव रिकगनिसन होदोंमोनब्लाबो 2007 मायथाइनि 13 सेप्तेम्बरावसो बेखौ गनायथि होयो आरो आं आंनि बिबुंथियाव बेखौनो बुंदों दहाय एसे आगोलाव जे दिनैनि साना जिबायदि बुहुमनि इन्डिजिनियासफोरनि थाखाय मोनसे गोसोआव लाथावना सान गनायथिनाय सान बेबादिनो भारत हादोरनि थाखायनो दिनै साना आरोबाव मोनसे थिंजाय गोनांथि दङ बेनो जाबाय 1942 मायथाइ जोंनि उदांस्रिनि सिगां भारतआ उदांस्रि मोनाखैमोन ब्रिटिशनि खुंथायावसो दङमोन बै समाव जोंनि हारिनि बिफा हादोरनि बिफा महात्मा गान्धीनि दैदेननायाव 1942 मायथाइयाव जा भारत त्याग आन्दलन जादोंमोन भारत नागार बे सोमावसारनाय जादोंमोन बेखौबो बे 9 आगस्टआव जोङो बुंनो हायो 9 आगस्ट खालिनो बेखौ जुरिजेननाय जादोंमोन बेबादियैनो बे साना बिथिंजायबो भारतारिनि थाखाय दिनैनि साना गोनांथि दङ आरो थामथिखौ आं नोजोर बोबावदों आरो दहाय बुंबावदों आङो जे बेनो जाबाय बे 9 आगस्टआवनो मुलुगनि नैथि दावहानि समाव गोबां लाख सुबुङा होमबा थैदोंमोन निउक्लियार बमानि थाखाय 9 आगस्टआवनो नागासाकियाव जि बमा होनाय जादोंमोन पारमाणिक बमा निउक्लियार बमा होनाय जादोंमोन लाख सुबुं थैदोंमोन आरो बिनि सानथामसो सिगांनो जापाननिनो हिर'शिमा होननाय जायगायाव दिनैनि सानावनो बमा होनाय जादोंमोन बे निउक्लियार बमाखौ होदोंमोन जायनि थाखाय लाख सुबुङा थैयो आरो बै साननिफ्रायनो जों गावनि गेजेराव हादोरनि गेजेराव जाहाथे जोङो थैलायनायनि बेफोरखौ जोङो लालिया जुद्धखौ खालामलिया बेफोरखौ समाय लानानै दिनै इउनाइटेड नेशनखौ दानाय जादोंमोन फार्स्टआव दिनै नोंथांमोना मिथिगौ ILO इन्टारनेशनेल लेबार अर्गेनाइजेसन दङ बेहाय बिनि उनाव हिउमेन राइट्स अर्गेनाइजेसन दङ बेबायदि गोबां अर्गेनाइजेसन इउनाइटेड नेशना दाना लाबाय जायफोरनि जोहै मुलुगनि सुबुंफोरखौनो गोजोननि थाखाय खावलायनाय जादों मालाबा दाङाबाजि जायोब्ला सोरनिबा मोनथाया खहा जायोब्ला बैफोरखौ बेहाय सावरायलायनानै आङो गोसोआव दङ 1998 मायथाइनि 9 नभेम्बरनिफ्राय 11 डिसेम्बराव आङो जेनेभायाव जानाय इउनाइटेड नेशननि वार्किं ग्रुपनि मिटिङाव थांनो मोन्दोंमोन आङो ICITPनिफ्राय आङो बेवहाय बाहागो लाहैनो मोन्दोंमोन बैयावबो जोङो इन्डिजिनियास राइट्सफोरनि लानानै वार्किं ग्रुपआ सावरायनाय खोथायाव बाहागो लानो मोन्दोंमोन
आरो बै समावनो 191 हादोरा 191 हादोरा फैनानै पार्टिसिपेट खालामदोंमोन दाबो आङो नुयो बै जायगायाव माने जेनेभानि इउनाइटेड नेसननि मावख'नि मोखाङाव सियार गोदोरनि गंसे गिदिर सियार दंफांनि सियार नाथाय बे आथिंखौ मा होनो आथिं सियारनि आथिं गंसेखौ बेयाव सिफायनानै माने थोंसेल' आथिं लाखिनानै बे सियारखौ आलायना दोनदों मोखाङावनो इउनाइटेड नेसननि जेनेभानि मावख'नि मोखाङाव बेखौ आलायना दोनदों आं सोंदोंमोन बेखौ मानो आलायना दोनदोंमोन आलायना दोननाया बेनो जे बुहुमनि गोबां हादोरनिफ्राय सफैनाय सोद्रोमाफोरा बेखौ नायनानै मिथिदों जे मुलुग सेथि आरो नैथि दावहायाव रोजा रोजा हाजार हाजार लाख लाख सुबुङा जोबलांबाय थैलांबाय जाहाथे बेबायदि थैबावनाङा थैनाय जाबावलिया बेखौ जाहाथे गोसोखांनाय जायो नै जे आथिं खंगा जायोब्ला माब्रै जायो आखाइ खंगा जायोब्ला फारसे गैयाबा बोरै जायो बेखायनो बे नेरसोनखौ लाखिनो थाखाय दाबो जेनेभायाव इउनाइटेड नेसननि मावख'नि बे मोखाङाव बे आथिं थोंसे गैयि सियारखौ दाबो बसायना दोनदों लाखिना दोनदों बे मोखाङाव आं थांनो मोन्दोंमोन आरो जोबोर मोजां नाङो बिराद मान सनमान होलायो बिजों खोनासंलायो आरो ओरैबायदि मोन्दोंमोन बै समाव सेक्रेटारिया जुलियान बार्गारमोन जुलियान बार्गार बिथाङा थांनायफोरखौ ओरैबायदि अनसायोमोन जे नोंथांमोनहा खोथाफोरखौ लाखिनाङा मा दं बुंनो दङ बुंजोबनो हायो होननानै शेयार खालामलायनाय जायो बेखायनो बुहुमनि मानसिजों हारसिं नंलिया दाय बुहुमनि जों थागिबिफोरा हारसिं नंलिया इउनाइटेड नेसनानो जोंखौ इन्डिजिनासखौ जोंखौ राइट्सखौ बेहाय गनायबाय भारत हादोराबो 2007 मायथाइनि 13 सेप्तेम्बरनि बै खालिखौ गनायनानै सिगनेचार होबाय वी हेभ राइट नाउ जोङो एज ए इन्डिजिनियास वी हेभ राइट अफ लेन्डस आरो देग्लायनि डिकेटआ गुबैयै आइजोफोरखौ लानानै द रल अफ इन्डिजिनियास वमेन फर प्रिजार्भेसन एन्ड ट्रान्समिसन अफ ट्रेडिशनेल नलेज द रल अफ इन्डिजिनियास वमेन फर प्रिजार्भेसन एन्ड ट्रेडिशनेल नलेज बे थिमखौ लानानै देग्लाय इउनाइटेड नेसना फोसावदों आरो मोनसे होबावदों 2022 मायथाइनिफ्राय 2032 मायथाइसिम लेंगुवेजनि राइटनि थाखाय मोनसे डिकेटबो फोसावबावदों 10 बोसोराव मोनफा मोनफा डिकेट फोसावनाय जायो बे टिमा बिराद मोजां राव हारिमुनि थाखाय रावनि थाखाय जों जिखिनि रावनि थाखाय गेवसारथिनि थाखाय बे मोन्थाय दोङो लेट इट बि एसार्टेड लेट इट बि एक्सप्रेस Now UN has declared the decade for the right of the language of the indigenous people. This is from 2022 till 2032. We are lucky enough for that. जों जोबोद गोग्गाथावना it is proud moment for the indigenous people. जों रंजानांगौ बे बेखायनो जोंनि राइटखौ लानानै जोङो रंजा खुसियै जोङो आवगायलांनांगौ जोंखौ रावबो दमायनो हाया we have right. बेफोरखौ जोंनि इयुन जोलैखौ आं खावलायगोन हानायमानि बे इन्डिजिनियास राइटनि सायाव 46 आर्टिकेल दङ दायो बेफोरखौ बिराद फरायनांसिगोन दाथ' मोजां जादों गोबां सेंग्रा सिख्लाफोरानो दिनै एन्ड्रइड मबाइलफोर दंसै नङा होमबा एन्ड्रइड मबाइल दङ बे मबाइलफोरखौ बिराद मोजां खामानियाव बाहायदों व्हाट इज द इन्डिजिनियास राइट व्हाट इज द आर्टिकल्स अफ द इन्डिजिनियास राइट लेट इट बि स्टाडिड एन्ड गो थरलि एन्ड ट्राई टु आन्डारस्टेन्ड एन्ड try to materialize it बेफोरखौ नाजानांगौ आं नाजानो थाखाय दिनैनि इयुन जोलैखौ खावलायोब्ला जोंनि थागिबिफोरा जों जेरैबाबो थानो थाखाय जों मोन्थाय मोनगोन बे समाव आलादा सोंथि मोनसे समाव नोंथाङा दुलाराय बर' फरायसा